बोरै बोरै हाब्रैयोथाय मानसिफ्रा हाबाब Good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै दिनैबो एसे लेट जासिगोनलै भिडिअ पोस्ट खालामनाया। ओमफ्राय मैया मट' ब्लगिं खालामनो नागिरदोंमोन नोंथांमोनहाबो जायगा देखायनो होननानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलै एसे। देलाय होमबालाय दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नोंथांमोनहा नायलांदो। दासो साहा लोंखांदों। दिनै बोथोरा एसे मोजां सान्दुं दुंदों जोंना। Hello everyone, welcome back to channel Asa Khalama Angni Muna Mer. नोंनि मुङा मेहेर। जोंना बादामालियाव फुद्रुक खालामथारबायलै सयथिबो माबाफोर उफाय दङबा खोन्थाहरलै एसे नायगोन वालाव माबायदि बादामालि खियो बे गोसोम गोसोमा। ओमफ्राय नै ओरैबायदि मैला खालामजोब्बाय बिल्डिंखौ बादामालि खियो जेरावबो सयथिबो। नेट होनो सानदोंमोन किन्तु नेट होयोबाबो माबायदि जागोनथाय। मोटा ऐसे कलर। कौन सा कलर का है? पिंक और पापा का ब्लैक। पापा का ब्लैक अच्छा नहीं है ना? इनू का अच्छा है। इनू का पिंक है। देखो इधर ब्लैक इधर पिंक 2 कलर ही है। बाय पापा। चलो जाओ खेलो। देखो कलर चेंज होता है। रेड जाता है तो व्हाइट आ जाता है। मैजिक है क्या? दासो मोनसे मिटिं जोब्बाय ओमफ्राय टाइमा जाहैबाय 2:30 बारबाय एसे। ओंखाम मोनजायाखै दाबो। ओरै आधा घन्टाल' दङ ओंखाम जानो। 2टानिफ्राय मिटिं दङलाय बेक टु बेक। दिनै मिटिंआनो मिटिं। ओइ हिर'इन खालि गान टीवी फोन कुछ ज़्यादा नहीं हो गया? कुछ ज़्यादा नहीं हो गया? दिनै ओमफ्राय भिडिअ हगारनायाबो लेट जाबायलै रायजोफोर गाज्रि जामोनसै। एसे ओरैबा ओरै जादोंमोन एखनबा ब्रेन्ड्सफोरजों खामानि मावोबा बेबायदिनो जायो टु एन्ड फ्र' बेखौ एग्रि खालामो बैखौ एग्रि खालामा ओंखायनो दिनै एसे लेट जाबाय। देलै रायजोफोर जागोदिनि गाज्रि दामोनसै। दिनै ना दङ आहा ओमफ्राय माबा माबि बानायदों। जागोदिनि दे। काय बोलतो मम्मी को? लिफ्ट आ गया मामा चल लेट्स गो। नानीखौ क्लासाव दोननानै फैनोसै। एसे लेट जाबाय। गावबो एसे उन्दुब्रेबाय दिनै बे सिखारनानै रेडि खालामनायाव लेट जाबाय। लेलाय जायो नालाय गथ'फ्रा। बेंगलराव जोंना लकडाउन जाफिननो हासिगौलै केसेसफ्रा बारायगासिनो। दा माइक्र' कन्टेनमेन्ट जन खालामनानै दोनगासिनो। जेन'बा एपार्टमेन्टआव साफा सानै जुदि सोरबा पजिटिभ मोनोबा बे एपार्टमेन्टखौ सिल खालामनानै दोनगासिनो आरोखि। बेबायदि सोलिगासिनो। किन्तु नाइट कार्फिउ जाफिननो हासिगौ जोंना। मा बुंबावनोलै एसे नर्माल जाबाथाय आरो गाज्रि खबर फैयोलाय। बेबायदिनो सोलिबाय थासिगोनलै बोसोरसे बोसोरनै। आरो थार्ड वेव जुदि जाथारोबा जारला जागोनलै सयथिबो। सोर मानसिफ्रा मा जाहैखो बिजनेसफ्रा ओरैनो गोलैसोनानै दङ। सोरबाफ्रा साख्रि बायबाय माबाय हाबाब बिराद लस खालामबायलै बियो पेन्डेमिकआ। नानियाबो एसे मोजां मोनहांबायमोन अपेन आप जाहांबायमोन लोगोफोरजों क्लासाव। जुदि लकडाउन जायोबाथ' बन्द जाफिनसिगोनलाय बे डान्स क्लासाबो बेना अनलाइन क्लासानो सोलिगोन। अबयसे अनलाइन डान्स क्लासबो दङ बेथ' स्कुलनिफ्रायसो। बे जों पार्सनेलि बेखौ गाव इन्ट्रेस्ट लानायखाय एडमिसन खालामदोंमोन बाव। दा मा जायो नायनोसै। बोथोराबो जोंना अखा जागासिनो। फुङाव सान्दुं दुंबाथाय बेलासियाव अखा हायो। मा जाखो फात्ता मोना माला अखा हायो मायो। बावनो डमिन'सआ पिज्जा जानो लुबैयोबा। नानि मोननि एकदम क्लास खाथियावनो। जायगा गैया
ये हेलमेट खोल दो, थोड़ा बड़ा है ना आपका। एसे देद्रायलै हेलमेटा, अबसे उनाव गानलांनो हागोन बे लासैनो। चलो कहाँ रखोगे? क्लास में लेके जाएंगे, ठीक है? नहीं जाएंगे। हैं? आप याद दिलाना मेरे को, ठीक है? क्लास जोब्बाय न'आव थांफिनगासिनो। हाब थान्दा जाबायलै। ओइ आंहाबो सुइटार गानाखै, नानियाबो सुइटार गानाखै। अबयसे नानिया खिथुनाव जिरायदों, बांद्राय थान्दा मोननाय नङा। थ' न'आव थांसै, आलुजों पियासजों लांफानांगौनो एसे। बेंगलराव 2008 आव फैदोंमोन आं, ओमफ्राय BTMआव शिफ्ट जानाया 2009। 2009 निफ्रायनो बे जायगायाव दङ। बे जायगाखौ ओरैबायदि फसायबाय, फसायनानै बेखौ गारनो हायासै, न'खौबो बावनो लाबाय ओमफ्राय। हो? नै उधर देखो बलुन नांगौनो, बलुन। नायनोसै बहाय मोनो। बोरै बोरै हाब्रेयोथाय मानसिफ्रा, हाबाब सिगनेल गैयि जायगायाव बिदिनो जायो। न'आव सफैबायलै रायजोफोर। चलो इनो बाय बोल दो सबको। हेलो मेरा बलून, बाय मत बोलो अंकल का। क्यों? लाबोथारबाय बेलुनखौ। देलै रायजोफोर, दिनैनि ब्लगा एसेनोसै, नोंथांमोनखौ गाबोन लोगो मोनफिनगोन। गुड नाइट एभ्रिवान।